हेलो फ्रेंड्स, बरायबाय माय बड' टेक्सनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दायो बे समाव नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों मोनसे शेयार खालामनो सानदों जे बे भिडिअ जाबाय नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद इम्परटेन्ट जागोन। दायो आङो मोनसे अमृत वृक्ष आन्दलन होननाय मोनसे अफिसियेल साइटआव दङ। दायो बे एसामिस साइटआव दङ लेंगुवेजआ। दायो जोङो इंलिश बेहाय कर्नाराव नुनो मोनदों, बेहाय जों क्लिक खालामोब्लानो इंलिशआव थांनो हायो। दायो इंलिशआव थुयोबा नोंथांमोना निस्सय बुजिगोन। नोंथांमोना नुनो मोनबाय बेवहाय अमृत वृक्ष आन्दलन बेहाय गोजौआव नुनो मोनदों। बेहाय अमृत वृक्ष आन्दलन होननाय बेहाय जों नुनो मोनदों। बियो मा आरो बेहाय जोंहा मा बेनिफिट दङ, मा लाब दङ एबा बियो मा बुस्थु, जोङो बिनि सोमोन्दै मिथिनानै लागोन दायो बे भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम, स्किप खालामाजासे, अब्लानो नोंथांमोना बुजिनो हागोन आरो बिनि बेनिफिटआ मा नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिनानै नोंथांमोनहाबो बानायनानै लानो हागोन। नोंथांमोना बेसेन गाराजासे एबा बबेबा अनलाइन सेन्टाराव थांनानै गोबां रांनि खरसा खालामाजासे नोंथांमोना मबाइलनि गेजेरजों आजिखालि नोंथांमोना बयनिबो साफ्रोमनिबो आखायाव एन्ड्रइड मबाइल दङ, बेनि गेजेरजोंनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। सरि लोगोफोर, दायो अखाया जोबोद प्रब्लेम, अखानि आवाजआ भिडिअ सिखायजोबसिगोन। दायो नाय लोगोफोर, बियो मोनसे हम पेज आरोना, बेयो हम पेज अमृत वृक्ष आन्दलन होननाय मोनसे अफिसियेल साइटआव दङ। नोंथांमोना गोजौआव मोनसे लिंक नुनो मोनदों, बेबायदि नोंथांमोना टाइप खालामोब्लानो एबा a.gov.assam.gov.in बिदि लिरोब्लानो नोंथांमोना सार्च खालामोब्ला जिखुनुजाया क्रोम ब्राउजाराव जायखिजाया गुगोलाव नोंथांमोना बेखौ सार्च खालामोब्लानो बेबायदि वेबसाइटआव नोंथाङा हाबनो हागोन। आरो नोंथाङा जुदि वेबसाइटनि सिङाव खामानि मावनो उसुबिदा जायोब्ला, नोंथाङा आइडिया मोनाब्ला, नोंथाङा प्ले स्ट'रनि सिङाव हाबनानै ओरैबायदि टाइप खालाम, नोंथांमोना एप्स मोनखागोन अमृत वृक्ष आन्दलन होननाय। बे मोनसे स्किमखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय लन्च खालामदों, बेखौ जोङो नायनो हायो। जों नुनो मोनगोन बिनि डिटेल्सखौ। सरि लोगोफोर, अखाया जोबोद प्रब्लेम होबाय। दायो आसाम गभर्नमेन्टआ 1 crore टि प्लेन्टेसन मिशन मोनसे खालामदों। बे बोसोरा 2023आव 1 crore से कौटि बिफां गायनायनि मोनसे मिशन खालामदों। बेखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एनाउन्स खालामदों। लोगोफोर, बेनि गेजेरजों जोङो मा मुलाम्फा जानो हायो आरो जों माबोरै खालामनांगौ बिनि सोमोन्दै जोङो नैबे गाहायाव फारि फारियै जों नायलाङोबानो बुजिनो हागोन। बेहाय नायदो, जोङो बेहाय नुनो मोनदों 1 crore मा होनना बुंदों, सेप्तेम्बर 17 सेप्तेम्बरनिफ्राय मा होनना बुंदों 9 AM निफ्राय 11 AM सिम मा होनो बे मोनसे प्लेन्टेसन बिफां गायनाय हाबाफारिखौ जागायजेनगोन होननानै बुंदों। बेनिफ्राय जोङो बेफोरबायदि खामानिखौ सोर मावनो मोनगोन, सोर अपरचुनिटि दङ, मानो होननानै बुङोब्ला जों नायदो आसा मा होनो इडुकेसनेल इनस्टिटिउटस, अंगनबादि वार्कार्स आरो पाब्लिक इन्डिभिजुवेलि साफ्रोमबो बिथांमोनहानो बे हाबाखौ मावनो हागोन। आरो बियो माबोरै होननानै बुङोब्ला आरो मानि थाखाय होननानै बुङोब्ला जोंनि एनभायरनमेन्ट एबा आबहावा संरैखाथिनि थाखाय बियो मोनसे लन्च खालामजानाय मोनसे स्किम। बेखौ जोङो नुनो मोनदों बेवहाय गोजौआव 8 तारिख जुन 2023 बे समावनो बे स्किमखौ लन्च खालामनाय जादोंमोन। आरो बेखौ जोङो माबोरै खालामनांगौ, माबोरै जोङो मुलाम्फा जानो हायो होननानै बुङोब्ला जों मबाइलनि गेजेरजोंबो खालामनो हायो। अनलाइन दायो सोलिगासिनो दङ फर्म फिलआप खालामनानै लानाय एबा रेजिस्ट्रेसन खालामनानै लानाय। बेखौ जोङो खालामोब्ला रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनाव जुदि जोङो बिफां गायनाया सफैयो एबा बिफां गायनाया जागायजेनो 17 तारिख सेप्तेम्बरनिफ्राय होननानै बुंदोंमोन, बेनिफ्राय जागायजेनोब्ला जोंनि मबाइलाव एबा नोंथांनि एकाउन्टआव फर्म फिलआपखौ अलरेडि खालामनानै नोंथाङा रेजिस्टार जाखाबायब्ला आरो गायनो मोनबायबा, नोंथाङा बिफांखौ गायनो मोनबायबा, अब्ला नोंथाङा मबाइलनि गेजेरजों खेबनानै फट' खेबनानै साबमिट खालामहरनो हागोन। आरो बिनि गेजेरजों लोगो लोगो नोंथाङा 100 रां नोंथाङा बेनिफिट जानो हागोन फांसे दंफाङाव। बेनिखायनो नोंथांमोना बयबो खालामनानै ला, जाहाथे आबहावाखौ नोंथाङाबो रैखा खालामनो हानाय बायदि, लोगोसे नोंथांनि आखाइयाव रां फैनो हानाय एबा बेनिफिट मोननो हानाय बायदि। बिनिफ्राय मा होनना बुंदों 3 years अन सार्भाइभेल अफ द प्लेन्ट, बेनिफ्राय 200 रां उनावहाय मोनबावगोन जाहैदों 3 बोसोरनि उनावहाय। ओमफ्राय
लोगोसे नोंथाङा बे बिफांखौ स्टेप बाय स्टेप मोनफ्रोमबो बे एप्सआवनो एबा मोनसे नोंथांनि रेजिस्टार खालामनाय वेबसाइटनि सिङावनो नोंथाङा स्टेप मोनबाय थागोन। नोंथांखौ मा बिथोन होदों एबा नोंथाङा फट' खेबनानै हरनांगौब्लानो नोंथांनि एकाउन्टआव फैसाया हाबबायानो थागोन। आरो बेजों लोगोसे लाब मोनसे नोंथांनि मोजां मेसेजआ जाहैबावबाय बिफाङा जेब्लानाखि गिदिर देरगोन एबा बाहायजानाय जागोन अब्ला नोंथाङा फाननानै बे नोंथांनि गायनाय बिफांखौ नोंथाङानो मोनगोन। नाथाय अनलि सरकारनि थाखाय मा जागोन बियो इनभाइरनमेन्ट सेफनि थाखायल' सरकारनि बेफोरबायदि माखासे मिसना एबा प्लेन्टेसन मिसना, अब्ला जोंनि थाखायनो बे मोनसे बेनिफिट हाबाफारि, बिनि थाखायनो जों बयबो बाहागो लानो हायो। लोगोसे नोंथाङाबो बेफोरबायदि हाबाखौ सोरबा लोगोनो शेयार खालाम आरो नोंथांमोना मबाइल एबा लेपटपफोर दङब्ला गामियाव बयनोबो माखासे ग्रुप आफाद अंगनबादि जेरै सेल्फ हेल्प एबा इडुकेसनेल माखासे आफादफोर दङब्ला बेफोरनोबो मेसेज होनानै एबा खबर होनानै नोंथांमोना ज'यै मावनो हायो एबा अनलाइन खालामनानै होनो हायो। सोरखौबा बेक्तिखौबो नोंथाङा फोरोंनो हायो। बेनिखायनो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालाम आरो जाहाथे बयबो रोंनाय बायदि एबा बुजिनो हानाय बायदि आरो स्टेप बाय स्टेप माखासे फर्म फिलआप खालामनाय बेजों लोगोसे जोङो माबायदि खालामलांबाय थानांगौ बेनि स्टेपखौ आं बे भिडिअनि गेजेरजों एबा बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो होनो नाजाबाय थागोन एबा होबाय थागोन। नोंथांमोना सापर्ट खालाम, लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो नोंथाङाबो नोंथांनि लोगोनो शेयार खालाम जेन नोंथाङाबो मदद होनो हानाय बायदि। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन एबा नोंथाङा नायलांदो स्किप खालामाजासे जोङो माबोरैहाय बेखौ फर्म फिलआप खालामगोन एबा जों बे अफिसियेल साइटआव नोंथाङा हाबनो हायाब्ला गुगोलाव एबा क्रमआव नोंथाङा जुदि हाबनो हायाब्ला नोंथाङा अमृत वृक्ष आन्दलन होननाय गोजौआव नुनाय नैबेबादि मुंनि मोनसे एप्स मोनगोन। बे एप्सआनो जाबाय बेखौ मोननो हागोन नोंथाङा प्ले स्ट'रनि गेजेरजों। प्ले स्ट'रनियाव नोंथाङा बेबायदि अमृत वृक्ष आन्दलनखौ डाउनलड खालामनानै ला। बेनिफ्राय नोंथाङा रेजिस्टारनि स्टेपआ नैबेजोंनो एखे जागोन। बेनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थानोसै। जुदि नोंथाङा अफिसियेल साइटआव हाबनानै क्रमआव हाबनानै नायोब्ला नैबेहाय 3 डट्स मोनगोन एबा 3 लाइन बार मोनगोन। नोंथाङा बेहाय क्लिक खालाम। बेनिफ्राय नोंथाङा गाहायथाराव नायोब्ला नोंथाङा लगिन नुगोन। लगिना जाबाय नोंथाङा रेजिस्टार जाखानाय सुबुङासो बेहाय लगिन खालामनानै बेनि पर्टेल सिङाव हाबगोन। नाथाय नोंथाङा जुदि रेजिस्टार खालामाखैबा गोदानै नोंथाङा नैबे रेजिस्ट्रेसनाव क्लिक खालामनानै हो। अब्ला जोङो खालामनानै नायगोन जोङो अब्ला जों माबायदि नुनो मोनो नायदो। जोङो सोर बेफोरबायदि खामानियाव बाहागो लानो खाबु दङ बेखौ जोंहाय फारि फारि नुनो मोनो। नायदो सेल्फ हेल्प ग्रुप आफाद एबा आसा बा इडुकेसनेल इनस्टिटिउट जुदि फोरोंथाइनि माखासे खामानि मावोबा फोरोंथाइ ग्रुप हान्जा दङबा नोंथांमोना बेहायबो बिनि मुङावबो खालामनो हागोन। भिलेज डिफेन्स पार्टि जायखौ PDP होननानै बुङो। आरो गाहायाव नुनो मोनदों नोंथांमोना अंगनबादि टि गार्डेन, बेनिफ्राय आदार इनस्टिटिउसनेल गुबुन नोंथाङा फसंथान जुदि सालायोबा बिनि नामैबो नोंथाङा गायनो हागोन। बिनिफ्राय आरोबाव नुबावदों आदार्स इन्डिभिजुवेल, नोंथाङा बेक्तिगत हिसाबैबो नोंथाङा बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनानै नोंथाङा रेजिस्टार खालामनानै लानो हागोन। दायो जोङो बेहाय गिबियाव जों नायनो हायो। जोङो नायग्रोनोसै सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबैबा जों माबोरै खालामगोन। जोङो बेहाय क्लिक खालामगोन। गिबियावनो सेल्फ हेल्प ग्रुपआव बेहाय क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेबादि इन्टारफेस मोनगोन। रेजिस्ट्रेसन सेल्फ हेल्प ग्रुप बाय PNRD। जुदि नोंथाङा बेबायदि नुदोंब्ला नोंथाङा नेम अफ सेल्फ हेल्प ग्रुपआथ' मुंबो थागोन ना होमबा बेखौ बाहाय नोंथाङा होनांगोन। मेन्डेटरि बे स्टार्ट मार्क नुनो मोनदों। बेनिफ्राय नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुप ID बेखौ नोंथाङा होबाबो जायो एबा होआबाबो जागोन। बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव नुनो मोनदों फुल नेम अफ SSC मेम्बार। बेनिफ्राय नोंथाङा बेखौ होथारनांगोन मबाइल नाम्बार। बेनिफ्राय फादार्स नेम मादार्स एबा स्पस नेम। नोंथाङा बेक्ति नोंनोब्ला नोंथांनि स्पस बा फिसाय एबा बिसि बेखौ नोंथाङा बेहाय होनो नांगोन। बेनिफ्राय एज, बेनिफ्राय जेन्डार बेखौथ' मेन्डेटरिखा, बेफोरखौ नोंथाङा हाखागोन बयबो गोरलैखा। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट, ब्लक, बेनिफ्राय भिलेज एड्रेस, पस्ट अफिस, पुलिस स्टेसन, पिन कड, बेनिफ्राय बेफोरखौ गासैखौबो नोंथाङा फिलआप खालामनांगोन। बेनिफ्राय डु इउ वान्ट टु एबल बेनिफिसियारि ग्रेन्ट अफ ₹100। नोंथाङा बेखौ बिफांखौ गायनानै नोंथाङा 100 रां मोननो लुबैयोना बेखौ नोंथाङा नायदो। बेखौ येस होनांगोन दे लोगोफोर। बेखौ येस होआबा नोंथाङा 100 रांखौ मोननाय नङा। बेनिखायनो बेखौ नोंथाङा येसआव होना होदो। बिदि येसआव होना होदो। बेनिफ्राय नोंथाङा आधार नाम्बार, नोंथाङा आइ कार्ड हिसाबै आइडेन्टिटि कार्ड हिसाबै नोंथाङा भटार एबा पेन कार्डफोरखौ होनो नाङा। जाहाथे मानो होनोब्ला आधार कार्डखौ नोंथाङा एकाउन्टजों लिंक जानायखौ होथारनांखागोन एबा
नोंथांनि एकाउन्टआ आधार कार्डजों लिंक जाथारनांगोन अब्लासो नोंथाङा फैसाखौ मोननो हागोन आरो नोंथांनि बे मिशना साक्सेस जागोन। बेनि थाखायनो नोंथाङा आधार कार्डजों एकाउन्ट लिंक खालामनानै ला आरो एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथाङा लिंकखौ खालामाखैबा खालामनानै लानो हागोन। दायो आधार नाम्बारखौ नोंथाङा बाहाय होदो। बेनिफ्राय मबाइल नाम्बार लिंक उइथ आधार। नोंथांनि मबाइल नाम्बारा आधारजों लिंक नंना नङा गैया। नोंथाङा लिंक दङब्ला मोजां खोथा आरो लिंक गैयाब्लाबो मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक गैयाब्लाबो नोंथाङा एप्लाइ खालामनो हायो एबा मबाइल नाम्बारखौ होनो हायो। बेनिफ्राय दानिया आधार लिंक बेंक एकाउन्ट नाम्बार नोंथाङा बाहाय मा होनो आधार लिंक बेंक एकाउन्ट नाम्बारखौ नोंथाङा बाहाय होदो। IFSC कड बेहाय होदो। बेनिफ्राय मा खालामदो बाहायाव मा होनो फार्स्ट पेज अफ बेंक पासबुक बेहाय नोंथाङा बेंक पासबुकखौ नोंथाङा मा खालामदो नोंथांनि मबाइलाव जुदि फाइलआ सेभ दंखायोबा JPG फाइलबाबो जागोन बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै बेखौ सोदो आरोखि ना नोंथाङा सोदो। बेनिफ्राय गाहायाव मा होनना बुंदों बेखौ क्लिक खालामदो अनलि JPG फर्मेट। बेनिफ्राय नोंथाङा बेखौ क्लिक खालामनांगोन। I hereby give my express consent to use my other information for verification purpose। नोंथाङा बेखौ क्लिक खालामदो। बेनिफ्राय नोंथाङा खेबसा गाहायाव नुनो मोनदों मा नुनो मोनदों 6 डिजिट बेहाय नोंथाङा गासैबो फिलआप खालामनाया जाजोब्बायब्ला नोंथाङा गाहायाव नुनो मोनदों जेनेरेल OTP बेहाय नोंथाङा क्लिक खालाम। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा OTP फैगोन। OTP खौ बेहाय इन्टार खालामदो। बेहाय इन्टार खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेहाय खेबसा नुनो मोनदों बेहाय मा नाम्बार नुनो मोनदों बेखौ बाहाय सोदो एबा इन्टार खालामदो। बेनि उनाव नोंथाङा साबमिटआव होदो। फाइनाल साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा माखासे इन्टारफेस मोनबावगोन आरो बेखौ खालामखांनायनि उनाव नोंथाङा मा जाहैगोन मोनसे सार्टिफिकेट मोननो हागोन रेजिस्ट्रेसन एबा रेजिस्ट्रेसन नाम्बार नोंथाङा रेजिस्ट्रेसन नाम्बार नुनो मोनगोन। साबमिट खालामखांनायनि उनाव एसे स्टेप थांबावनानै नोंथाङा रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ स्क्रिनशट खालामनानै ला मानोना नोंथांनो थाखाय नांगौ आरो बे रेजिस्टार नाम्बारखौ लानानैनो नोंथाङा लगइन खालामफिनगोन उनावहाय जेब्ला नोंथाङा बिफां गायगोन एबा सेप्तेम्बरनि बबेबा समनिफ्राय एबा 17 थारिखनिफ्राय जागायजेनो ना एसे उनाव फावसैफिनो जिखुनु जा नोंथाङा बै समाव नोंथांनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नांगौ। बिनि थाखाय नोंथाङा स्क्रिनशट खालाम। नोंथाङा जुदि स्क्रिनशट खालामनो हास्लाबाखैबाबो जेबो गिनांगौ गैया मानो होनोब्ला नोंथांनि मबाइल नाम्बारावनो एबा मेसेज हाबखागोन बेहाय रेजिस्ट्रेसन नाम्बारा हाबनानै थाखागोन मेसेजाव। दायो बेखिनि लोगोफोर जोङो माबोरै फर्मखौ फिलआप खालामो मोनसे आफाद एबा सेल्फ हेल्प ग्रुप हिसाबै जों बिनि स्टेपखौ जों मोनबाय। बेनिफ्राय जोङो बेखौ बेक थांनानै इन्डिभिजुवेलि हिसाबैबो जों माबोरैहाय एप्लाइ खालामगोन एबा फर्मखौ फिलआप खालामगोन जोङो बेखौबो सोलोंनानै लागोन। अब्ला जोङो फैदो जोङो बेगाव फैबाय बेक थांफिनसै। बेक थांफिनोबा जों बेहाय मा नुनो मोनो नायदो जोङो बेयाव फैफिनसै। बेनिफ्राय रेजिस्ट्रेसननि जों थांफिनगोन। रेजिस्ट्रेसन थांफिनोबा जों नुनो मोनबाय गाहायाव मा नुनो मोनो जोङो एप्सखौ डाउनलड खालामोबा जोङो नैबे मोनसे अपसनखौ मोननाय नङा दे बुंखानाय जाबाय आदार्स इन्डिभिजुवेल होननाय मोनसे अपसनखौ मोननाय नङा एप्सनि गेजेरजों नोंथाङा अनलि नैबेसिमल' मोनगोन। बेहाय मा नुनो मोनदों सेल्फ हेल्प ग्रुप आसा एडुकेसनेल इनस्टिटिउट्स पुलिस डिफेन्स पार्टि अंगनबादि टि गार्डेन आदार्स इनस्टिटिउसनेल नैबेखौल' मोनगोन। बेसिमल' मोनगोन। नाथाय नैबे मोनसे अपसना एप्सआव अमृत वृक्ष आन्दलन होननाय एप्सआव प्लेस्टरनिफ्राय लायोबा नोंथाङा बे अपसनखौ मोननाय नङा। जुदि नोंथाङा मोनाब्लाबो अरजाया गिनो नाङा आदार्स इनस्टिटिउसनेल बेहाय नोंथाङा खालामनो हागोन। जुदि नोंथाङा बेक्तिगत हिसाबै नोंथाङा एप्लाइ खालामोबा एबा रेजिस्टार खालामोबा नोंथाङा फैदो क्लिक खालामदो आदार्स इनस्टिटिउसनेल बेहाय क्लिक खालामदो। अब्ला नोंथाङा माबायदि इन्टारफेस फैयो नोंथाङा नायनानै लादो। जोङो बेबायदि फैबाय सिगांनि बादिनो एखेयानो फैयो। बेनिफ्राय नोंथाङा लकेसनखौ होनांगोन दे। बेनिफ्राय फार्स्ट टाइम नोंथाङा बेहाय लकेसनखौ होदो। लकेसना जाहैबाय जोंहा गामि एरियायाव थायोबा नैबे रुरालआ जागोन लोगोफोर। गामि एरियायाव थायोबा जोंहा नैबे रुरालआ जागोन। ओमफ्राय जुदि टाउन एरियायाव थायोबा नैबे आरबान गाहायाव नुनो मोनदों आरबान। दायो जोङो बेनिफ्राय फुल नेम्स मबाइल नाम्बार बेफोर गासिबो स्टार मार्क होनाय गासिबो मेटेडरिखा बेफोरखौ होदो। नोंथाङा बयबो आजिखालि रोंजोबखायो। बेनिफ्राय नोंथाङा फैसा गारालासिनो नोंथांनि मबाइल एन्ड्रइडजोंनो खालामनानै लानो हागोन। बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायखाबाय जेन्डार बेनिफ्राय फैबाय टेल आस मर एबाउट इउर सेल्फ बेहाय नोंथाङा नोंथांनि सोमोन्दै बेहाय अपसनखौ थिक मार्क खालामदो। नोंथाङा बर्थमान मा सोलियो सासे स्टुडेन्ट ना सासे फार्मार ना सासे बिजनेस सासे शपकिपार नोंथाङा नोंथांनि अपसनखौ बेहाय गोनांथि बायदियै सर्च खालामनानै होदो। बेहाय सासे स्टुडेन्टब्ला नोंथाङा बेहाय होदो I am a student
and I will plant नोंथाङा बिफां गायगोन सासे स्टुडेन्टबाबो सासे स्टुडेन्ट हिसाबै नोंथाङा बिफां गायगोन बेहाय होनानै लादो नोंथाङा ना I am a member of cooperative society नोंथाङा माबा मोनसे समाजनि cooperative society दङब्ला नोंथाङा बिनि सोद्रोमाब्ला नोंथाङा बेहाय क्लिक खालामदो बेहाय खालामदो नोंथाङा मा अपसनाव गोलैयो नोंथाङा बेखौ नोंथांनि गोनांथि बायदियै चुज खालामनानै बेखौ टिक मार्क होदो बेनिफ्राय जोङो मा मोनगोन गाहायाव नुनो मोनदों नेम अफ द इन्स्टिटिउसन्स बा एस्टाब्लिशमेन्ट इफ एनि जुदि दङब्ला नोंथाङा बेहाय होदो जुदि गैयाबा होनना बुंदों गैयाबा बाहाय होनो नाङा जुदि नोंथाङा गाहायाव नुनो मोनदों डिस्ट्रिक्ट भिलेज टाउन एड्रेस बेफोरखौ नुनो मोनगोन बेफोरखौ गासैखौबो फिलआप खालामनानै लादो बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनदों सिडनि कालेक्शन पइन्ट बेहाय सेलेक्ट खालामनानै बेहाय अपसन नुगोन मोनसे क्लास जाखांगोन बेहाय सिडनि कालेक्शन पइन्ट जुदि क्लास फैयाब्ला बेखौ ओरैनो दोनफैयोब्ला नोंथाङा बेखौ बुंनो नांगोन दाना गाहायाव नायदो Do you want to enable beneficiary gain of rupees 100 बेहाय नुदों beneficiary gain option and bank account details नोंथाङा 100 रांखौ नोंथाङा लुबैयो ना लुबैया बेखौ नोंथाङा खालाम बेहाय इएसखौ होथार नोंथाङा इएसखौ होयोब्लासो नोंथाङा फांसे बिफाङाव 100 रांखौ नोंथाङा मोनगोन आरो गाहायाव नाय आइडेन्टिटि इनफरमेसन हिसाबै नोंथाङा आइडेन्टिटिखौ नोंथाङा आधार कार्ड बेहाय जों सेल्फ हेल्प ग्रुपआव जेरैबायदि एप्लाइ प्रसेसखौ लांदोंमोन एबा नायदोंमोन जोङो बेबायदिनो एखे सेम प्रसेसआनो बेहाय नोंथाङा आधार कार्डखौ होदो आधार कार्डखौ होनाया मोजां मानो होनोब्ला जोङो बेंकजों आधार कार्ड लिंक खालामनानै लाखानांगौ जेराव आरो आधार कार्डखौ आधार नाम्बारखौ जोंनो नांखागौखा आरो बेहा आधार नाम्बार होदो बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव नायदो प्लिज सेलेक्ट फट' आइडि कार्ड बिनिनो बिनिफ्राय मा होनो बियो मा होनना बुंदों JPG फर्मेटब्लाबो जागोन होननानै बुंदों बेनिफ्राय खेबसा नोंथाङा नोंथांनि बेंक पासबुक बायदिसिनाखौ जुदि साबमिट खालामनोब्ला दानो मोननाय नङा रेजिस्टार जाखांनायनि उनावबो नोंथाङा पर्टेलखौ खेवनानै नोंथाङा बानायनो हागोन दायो गाहायाव नायदो खेबसा एड मबाइल नाम्बार भेरिफिकेसन बेयाव नोंथाङा नोंथांनि गासैबो एन्ट्रि खालामनाया जुदि फिलआप खालामनाया जाजोब्बायब्ला नोंथाङा बे जेनेरेल अटिपिआव क्लिक खालामदो अब्ला नोंथांनि मबाइलाव अटिपि थांगोन बे अटिपिखौ नैबेहाय एन्ट्रि खालामदो बेहाय एन्टार खालामखांनायनि उनाव बेखौ बे खेबसाखौ नोंथाङा नैबेहाय बे सिंनि बाक्सुआव बेवहाय होदो बेनिफ्राय होखांनायनि उनाव नोंथाङा साबमिट खालामदो बे साबमिटआव थुनानै होदो साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि रेजिस्टार साक्सेसफुल जागोन नोंथांनि रेजिस्टार नाम्बारा नुजागोन आरो बेखौ नोंथाङा स्क्रिनशट खालामनानै लाखिदो अब्ला बे स्क्रिनशट खालामनानै लाखिनाय रेजिस्टार नाम्बारनि गेजेरजोंनो नोंथाङा बे पर्टेलनि सिङाव हाबफिनगोन आरो हाबफिननानै नोंथाङा अपेन खालामगोन आरो मा खामानि मावनांगौ एबा बिफां प्लान्टेसन टाइमाव नोंथाङा फट' केपचार खालामनानै नोंथाङा आपल'ड होनो हागोन हरनो हागोन लोगो लोगो नोंथाङाबो नोंथांनि एकाउन्टआव 100 रांखौ मोनग्रोजेनगोन बिनिफ्राय नोंथाङा जुदि आधार कार्डजों लिंक खालामाखैब्ला रेजिस्ट्रेसनखौ खालामखांनायनि उनावबो आधार कार्डजों पासबुकजों लिंकखौ खालामनानै लानो हागोन ओमफ्राय वान्स एगेन नोंथाङा जुदि खालामखायाखैब्ला खालामखाबायब्ला नोंथाङा खालामनो नांला थेंक इउ लोगोफोर दिनैनि बे भिडिअ'आ बेखिनियानोसै नायनायनि थाखाय साबायखर